पिस एकर्डनि जेबो मिनिंआनो गैया बेयाव माबा गुदुं सावरायनायनि खुनु मिनिं गैया आरो आंनि बायदिबा लामाया जोंनि दोंसेयानो ल'मोन। हेलौ लोगोफोर, आंनि जेके मोसाहारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनो थाबाय आरो नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लाइक आरो शेयार खालामनो दाबाव। आङो नै दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे इम्पर्टेन्ट खोथा टपिक लाबोदों। बे टपिकनि सायाव दा बे टपिकआ जाहैबाय बिदा गिदिर जोंना XNDB फोरनि सायाव जागोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे स्किप खालामाजासेनो नायलांगोन होननानै आङो आसा आरो मिजिंथिबाय। गोबां मानसियानो बेबायदिनो XNDB फोरनि थाखाय नै दा आपग्रेड बेबायदिनो खोथाफोर लाबोआखै, बेनिखायनो आं बे खोथाखौ नोंथांमोननि सायाव शेयार खालामनो नागिरदों। दा जोंना UPPL आरो BPF बे मोननै पार्टिया ज' जानायनि खोथा बेबायदि बे ज' जानायनि खोथायाव दा XNDB फोरखौ ज' जानानै बख'नायनि मोनसे खोथा खालाम, ज' जानानै बख'नायनि मोनसे बुद्धि खालाम, खिन्थु ज' जानानैल' गावसोरनि शेयार सोलायनायनि थाखायल' मोनसे पावारफोरनि थाखायल' बेबायदि खालामोबा जानाय नङा। गावसोरनो मेन ओरैनो पावार एन्ड फांसननि थाखायल' खालामोबा जानाय नङा। खिन्थु एकर्डआ बिदा गिदिर XNDB नि थाखायसो जादों होननानै आं सानो आरोखि। बेनिखायनो XNDB फोरखौ बख'नो थाखाय जोंनि मानाव गिदिर दैदेनगिरि सारमोना, हाग्रामा महिलारि आरो प्रमद बर' जेसेबांनाखि MP MLA आनो जा मानो बे दैदेनगिरि सारमोना जोंनि बर'नि बिर जोहोलाव बिदा गिदिर फोर बिसोरो जेलाव जोबजानानै थाजानाय BTR सार बिसोर नङाबा बे एकर्डआ जायामोन होननानै आं सानो आरोखि। बिनिखायनो बिसोर माखासे थाबोनाय गोबां बिर जोहोलाव बर'निनो XNDB फोर बिसोरखौ जोंनिनो दैदेनगिरि सारमोनहा जेलनिफ्राय बख'नो थाखाय बेखौ खामानिखौ मावनांगौ होननानै आं सानो। नाथाय बे ओरैबायदिसो XNDB फ्रा जोंनि बिदा गिदिर XNDB फ्रा दावहा नाङामोनबा 34 इयार्स स्ट्रागल खालामामोनबा बिसोरनि दावहा नांनाय बिसोरनि जुजिनायजों बेबायदि नङामोनब्ला दिनैनिबो जेनेबा पिस एकर्डआ जायामोन होननानै आं सानो। बेनिखायनो गावनिल' लाबालाबखौ पलिटिकेलनि लाबालाबखौ गारथ'नानै जे बिदा गिदिर XNDB फोरनि थाखाय खामानि मावनांगौ होननानै आं सानो। जोंना मोनसे आइके संबिजितनिनो सिगां समाव XNDB जों ज' मावलायबोनाय सारनि आइके संबिजित सारनि खोथाखौ जोङो एसे खोनासंनानै लाग्रोदिनि बिदिब्ला। ओरैनो भारत सरकार आरो आसाम सरकारखौ आं बाख्नायो। मानो होनोब्ला जों बर' बायदि बा कार्बि बायदि फिसा फिसा हारिजों बिसोरो एकर्ड खालामदों। एकर्डआथ' ओरैनोथ' जों मिन्थिनायाव मोनसे हादर आरो मोनसे हादरजोंसो एकर्ड जायो। खिन्थु एफा जों बायदि फिसा फिसा हारिजोंबाबो भारत सरकारा एकर्ड खालामबाय बा खालामनो गोनां जानाया बेयो बर'फोरनिनो देरहानाय बा कार्बि हारिनिनो देरहानाय होननानै आं सानो। आरो दा एकर्डनि दफाफोरखौ भारत सरकारा बेखौ थाबनो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगोन, अब्लासो बे एकर्डआ जाफुंदों होननानै जों सानगोन। दा आंनि खोनानायावहाय दा 50%ना जाबाय होननानै बर'ले 50% जाबाय। आरो दा जिहेतु दा BJP गभर्नमेन्ट सोलिनानै दङ, दा बिसोरनि माबानि गेजेरावनो बेखौ फोजोबनांगौ। बेखौ आं जिहेतु गावसोर जों एकर्ड खालामदों, बेनिखायनो गावसोरनि समावनो बेखौ फोजोबनांगौ होननानै आं BJP गभर्नमेन्टखौ आं सेन्ट्रेल आरो बे स्टेट गभर्नमेन्ट लोगोसे बे NDA निनो बेनिनो एलायन्स UPPL बे आफादखौबो आं खावलायो। जिहेतु पिस एकर्ड खालामबाय बेखौथ' हगारनांगौ। जेसेबां दा जेलाव हाबना दं जोंनि आगुनि आफादगिरि BTRन सारखौ लानानै गासैखौ हगारनांगौ। बेबायदिनो भारतआबो मोनसे समावहाय उदांस्रि सोमावसारदोंमोन। बे समाव माबा बेफोरबायदि जेल जानांदोंमोन, बिसोरखौ गोबां हाजार मानसिया जेल जादोंमोन। खिन्थु सावरायनायनि गेजेरजों बिसोरखौ हगारजोबनाय जादोंमोन।
महात्मा गान्धीखौ लानानै गासैखौबो हगारजोबनाय जादों बे हिसाबै जोंखौबो हगारनांगौ जिहेतु पिस एकर्ड खालामबाय होमबालाय जुदि जोंखौ जेलाव दोनबाय थायोब्लाथ' पिस एकर्डनि जेबो मिनिं होनो गैया बेयाव माबा गुदुं सावरायनायनि खुनु मिनिं गैया आरो आंनि बायदिबा बेनिखायनो थाबनो हगारनांगौ बांद्राय बेफोरबायदि माबा मोनसे गभार्नमेन्टनि रेड टेप होनो जायखौ ना माबा बे फोलावनाय बे नितिखौ नागारनानै थाबनो हगारनांगौ आरो बेखौ आं खावलायो आंनिफ्राय आइके संबिजितआ बुंबाय अब्ला जोंनि बे दानि बिटिसि आरो बिटिआरनि सरकारा जेनेबालाय माथो जेनेबा मा खालामनानै थाखो जोंनिनो बर'निनो सरकार जोंनि बिटिसिआवनो पावार एन्ड फांसन बर'फ्रानो गोजा अब्ला बैखौ रन्जन दैमारि सारखौ जेलाव दोनबाय थानानैल' बख'नो गोसो गैला नामा आंनि बेनिखायनो खावलायो मानगोनां दैदेनगिरि सारमोना जेरैबाबो रन्जन दैमारि सारखौ बख'नांगौ बिदिबा बै पिस एकर्डआव मानोथो बर'नि पिस एकर्ड जाखो आं सानो आरोखि अब्ला बेनिखायनो जोंना जे आइके संबिजितनि बुंनाय बायदि जे पिस एकर्डआ एनडिएफबिफोरनि नङाबा जायामोन आरोखि बेखायनो एनडिएफबि जेसेबांनाखि थानाय बे केसफोरखौ हाइनास एन्ड नन हाइनास गासैखौबो सल्भ खालामजोबनांगौ होननानै आं सानो अब्ला जोङो मोनसे भिडिअखौ नायनानै लामा दङ एनडिएफबिनि केडारफोरा फार्स्ट प्रायोरिटी मोनगोन आर्मी पुलिस पेरामिलिटारि सिआरपिएफ जों दिनै जि सुक्तिखौ खालामगोन बे सुक्तिया जुदि आखरे पालन जायाबा आं नोंनि न' लांगोनायाव थांना सुइसाइड खालामहैगोन बेनिफ्राय जों साबायखर बावनांगोन रन्जन दैमारिखौबो एनडिएफबिफोरनि फार्स्ट प्रायोरिटी जुदि मावनांगौबालाय मावदो सारमोना मानोथो मावाखै एनडिएफबिफोरनि जेसेबांनाखि लेडार आरो केडारफोर दं बिसोरनि थाखाय साख्रिनि मोनसे माबा बेबस्था खालामदो आरो जोंना इउजि ब्रह्म साराबो बुंदों रन्जन दैमारि सारखौबो जेन साबायखर बावनाङो साबायखरथ' बावखानांगोन नोंसोर जेनेबा बै रन्जन दैमारि सारमोननि स्ट्रागल जुदि खालामनाय नङा दावहा नांबोनाय नङा होमबा नोंसोर बेबायदि दिनै परिस्थितियावबो सोरबा एमपि सोरबा एमपिएलए सोरबा बेबायदि इएम जेबो जानो हानाय नङा बेनिखायनो रन्जन दैमारि सारखौ जेरैखिया बख'नांगौ आरो रन्जन दैमारि सारखौ जोंनि पाब्लिकफोरनि गेजेराव लाबोनांगौ होननानै जों सानो आरोखि बेनिखायनो सारमोना बे रन्जन दैमारि सारनि केसनि सायाव आरो गोबां थाबोनाय भुटानाव दं जिखुनु जेरावखि जाया देशफ्रावनो नै दा जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा जेरावबो जेलावनो जोबजानाय दं बेखायनो सारमोना जोंनि बर' बिटिसिनि सारमोना बे खामानिखौ मावनांगौ होननानै आं सानो लामाया जोंनि दोंसेयानो ल'मोन फोथाय खेबस' अनागारि सुथुरनि हेंथायै लामाया जोंनि दोंसेयानो ल'मोन फोथाय खेबस' अनागारि सुथुरनि हेंथायै जांख्रिथायनि अख्रां गोमसारनाय होख्रावनाय हारि उदांस्रिनि देरहासार जारिमिन बुहुमाव सोरजिनो जों खौसेयैनो दावहाथिलियाव जुजिबोदोंमोन गोख्रों जांख्रिखांदोंमोन गोख्रों जांख्रिखांदोंमोन
गैयै फाराग जोंनि गेजेराव गिलु बालु फाराग दिनै गोहो राजखान्थिया थैनि सारन्थाय गावबाय हनै बेसेबां जों खैफोदजों जुजिबावनो बबे समाव बर'नि खोमसि हराव सोरां बावगोन सुथुरा जोंखौ मिनिबाय सुथुरा जोंखौ मिनिबाय बैफोरबायदि जे सम थांनाय समफ्रा फिउचारफ्रा जोबोद दुखुनांथाव नोंथांमोनहा भिडिअखौ नायनानै मा रोखोम मोनदों भिडिअनि सायाव जुदि इन्टारेस्ट आरो मोजां जुदि मोनदोंब्ला आरो बर' हारिनि सायाव जुदि बुजिदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट खालाम आरो भिडिअनि गेजेराव आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो शेयार खालामना हो जेसेबांनाखि जाहाथे बैफोर मानसि बुजियैफ्रा जाहाथे नुहैथों आरो लाइक खालामना हो खनसे गोजोन